फार्स्ट पाया खन नको फाइकाय ओ जुआग रख हजाक नंखा बरक अथनि दुकान थांगाय लोट खाय नंगै फाइजाक नंगै फाया कोनय आर तो नंगै फाइका फाइकाय नय न निन बेग न बथानानि अरे दुनिया आइन तंगो नाइडी बबो हामिया बबो तामो आइ छलाया कोनय जदि उरो नारगे हेक बुंजागन तुम थानाय तबा तिता खाली को तबा उरो दुइबार फाइका बुनानि बर कुनिता दुइबार फाया कोनय आंखि गय नखर थाका बेग न तलांगय ओ पारा थांगय आरो तंखा बरक मुति खाइ थांगय बाइक निन बेग न हदिता तारि आं साकान बेग न आं दिमया याखाय न बुथारनाय निन बेग न हाय आंखाय न बुथारनाय नन साकां बुथारनाय एरपर से निन बेग न नुखुं बर बाय नुखुं थामफोरबो नायना थांखौ बबो तंगो आका चला चारजन दा ना पाँचजन दा बसु थांगा हायखाय न आरो चिमी दुइबार बुना नायखा आरो दुइबार बुना फार्स्ट खाय चय बुनायता हायखाय एरपरे मिथुन परे बुदु नों फायो न चिन बारा बरग थुयो आं साका बस कालमानखाय तो उजा तंगो उजा नाया कोन जदि ओंखाय बा चुं बो थायानखाय आं बो बिन लगे थानाय ता आं से जुजागे खाय बरग न हागा सुख सावै न आरो आं हलिया ते वाइसा बाइक बाय फाया कोन अफ्रकाय तलां खाता बरग ते बगिला खाय उमरक थांगो मन तलां थांगाता थांगय गदा तुइ थांगो आफ्रोन आरो न बप्रे साप्रे खायका आं साका आफ्रोन ना दे आतुइ ता खायतिको आरो दुइबार बना नाके आं किरि होय बेला नखर थाका हम त मुसा थाचा खायनाय आं त खाय आं जदि बुसा इ चा आं चेराय खाय तामुं नै आतुइ छावति थां बाजार थांगय बुइन साका आनगत मते व्यापार तां खायनानि ए बुइन थाना जानोग्रिति आका बरं न थंबय आखने छावय थाना हाबय वाइसा रुतुक थांगा आफ्रो बरक सामुं पाइ दिंखा नगो करय कुनु पात्ता करय ओ मन संकाव चराय न नियं फाइमान न नखा एहि नगिया फाया को हिंसाव बरक से तुइ फाइमान बरक दाबु करय खाय तो हायखाय न थाना रो फाया कनय उनका साथ उनको रुतुक नायखा रुतुक गय दुइटा दा तीनटा बुजां म पर खाय फनुर कता ओ को न ओ खामता तोला तो बरक तिखा साया कोनो खाया चों उरो दुइटा बुजां म पर खाय साका चों न खायका बरक खाय उरो फप तिखा हिंसाव जागा तो फनुर का रगा बरक ताबो तो फाइका नायका एपर कगरो सालाया कोन उरो खाय कारिदि बरक न खुरय बरक न कारिया कोन खाय तलां थांगाता चेराय तंगो ओखरा तंगो ताबुनि जरा रगो फानुसे बरक सकाल मताय नि कक से बांग्ला से तंगखा जतन साइमन ताबुं का साइंस नि जुग ताबुनि जरा सकाल मताय नि कोन फानु करय हायपनो बरक जार जरा सबाइके जतन थैयो हायपानो अचंग लाइमा कायसा ताबु फानो बररं थानि पाइमानि करिखो नायने दिसिनि ओ मांपिलिवो ओ लेफ्टिनि हाकर बिसिंगो गोथांतो तै बोथारैनाय डाइरेक्ट हासकार हि चंलायनाय अबुनि माजरा साबो माननाय ताबु तामबुंनाय नरम नासिम तंदि एसटी प्रा चैनेल हामबाय।